ओमफ्राय हांखोनो मोनलामोन आरो आं उदैया देरसैमोन बुजोबबायमोन अबस्था गैलामोन थैनायनि लामायाव थांबायमोन आं नुनानै आं ट्रिटमेन्टखौ जादोंमोन आरो ओमफ्राय सासे सयाखौहाय बियो प्लास्टिक राननानै होफैदों जोङोहाय अननानैहाय जोंहा नुनोबो जायगा गैथारलामोन आरो बेक्तिगत भाबैबो आंहा सिगांनो जिसुया सारखौहाय आङो धन्यबाद होखादों आङो बेबायदि खुनु जिबन नुफेराखैमोन नाथाय नोङो थैनायनिफ्राय नोङो रुफाथिखौ बासायबाय जिसुआ समफ्रामारिनि हेफाजाबजों श्रीमती रुफाथि बसुमतारिया गोब्राब बेरामनिफ्राय रैखा मोननो हादों। जिसुआ समफ्रामारिया दुखुथिया हावरिया आन्दायनाय नखरफोरनो गोबां अनसुंथाइ होबोनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेराफारसेथिं बेमारिया गावखौ हेफाजाब होनायाव जिसुआ समफ्रामारिखौ गोबां साबायखर बावदों। चिरां जिल्ला दथापुर बामोनगाव ओनसोलनि सिङाव थानाय दांसिमबारि गामिनि थागिबि दैथुन बसुमतारिनि आंगो अनजालि बिसि रुफाथि बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेमारजों सैनांनायजों जुजिनानै दंमोन आरो गोबां रां गारनानै फाहामनो नाजाब्लाबो फाहामनो हायाखैमोन। नाथाय गोबां रांनि आंखाल जानाय समाव बेमारि रुफाथिया थैनायनि खाथियाव सैमोन आरो बे समावनो बामोनगाव ओनसोलनि खायलाबारि गामिनि अनसुला जिसुआ समफ्रामारिया 1,10,000 रां अनसुंथाइ होनानै बेमारिखौ सिलिगुरि रटारि ब्लड सेन्टार देहा फाहामसालियाव फाहामनो थाखाय बिथोन होनानै बेमारिखौ लानानै थाङो। बेबादिनो फाहामथाय लानानै दा बेमारिया हामनानै मोजां जायो। बेनिखायनो रां अनसुंथाइ होगिरि अनसुला जिसुआ समफ्रामारिखौ गोबां साबायखर बावदों आरो नखरनि सुबुंफ्रा मान बावदों। आंना रुफाथि बसुमतारि मा बेमार जादों? आङो आथिं आखाइ बुनायजों ओमफ्राय किडनि एसे प्रब्लेम जानानै दंमोन डेमेज जाबायमोन। बेसे गोबाव जाखोमोन लोमजानायालाय? मास मोनब्रै जाबाय ओमफ्राय हांखोनो मोनलामोन आरो आं उदैया देरसैमोन बुजोबबायमोन अबस्था गैलामोन थैनायनि लामायाव थांबायमोन आं बे समाव 50,000 बारदोंदां 50,000 जेबो मोजां जायाखै। ओमफ्राय नोंखौ दा सोर फाहामथाय होदों दा जे मोजां जाबाय? आंखौ दा इसोरनि अननायजों आं आरज खालामनानै थाबाय थादोंमोन आरो आंखौ फाहामग्रा आङो रैखा होग्रा आङो एसेब्लाबो मदद होग्रा होननानै इसोरनाव भरसा खालामनानै थादोंमोन आं दिनै सार जिसुयाखौ रोजा रोजा हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। अबाव ट्रिटमेन्ट लाहैदों? सिलिगुरियाव। मा रिपर्ट मोनदों दा किडनियावहाय माबा सिअटे बाइक्स खालामदों ओमफ्राय दा रिपर्टखौ मोनथ'वाखै। माबायदि मोनदों दा देहाखौलाय? दा देहाखौ जेबो मोनाखिसै आं थैया गैलामोन नालाय खर'आ थिखोनो हालामोन थैनायनि अबस्थायाव थांबायमोन खर'आ गिदिंजोबबायमोन थिखोनो हालामोन नुनानै आं ट्रिटमेन्टखौ जादोंमोन आरो ओमफ्राय सासे सयाखौहाय बियो प्लास्टिक राननानै होफैदों जोङोहाय अननानैहाय जोंहा नुनोबो जायगा गैथारलामोन। बेसेबांसो रां अनसुंथाइ होदों? जोङो गैयालाबो फैसा नुलांनानै आङो 4,000 हरलांग्रोदों बियो ओमफ्राय बेनि उनावहाय जोंना बोराया खोन्थाहरबाय गावबा खोन्थाहरनो थोननायखाय ओमफ्राय 5,000 हरबावबाय बियो खोन्थानायजों लोगो लोगो ओमफ्राय आरो जाथारला बिनिफ्रायबो लाबोफिनबाय न'आव हाला थैनायसैमोन आं ओमफ्राय दानि सिलिगुरियाव लांबाय ओमफ्राय जोंहाथ' रांनि अभाबना गैया न'खराव ओमफ्राय बियो फन हरफिनबाय फन हरनानै खोन्थानाय लोगो लोगो जोंनि सारा अननानै जोङो फैसा हरबाय 50,000 बेजों लांग्रोदो बेजों जायालाबो गावनो आङो खबर हरफिननानैहाय ओमफ्राय जाथाराखिसै फैसाबो गैला 50,000आबो जोबजोब्बाय ओमफ्राय बियो आरोबाव 50,000 हरबावबाय दा 1.5 लाख 1 लाख हरनाय जाबाय आरो 1 लाखनि बारा थांबाय। आङो खुब हामबाय होनदों मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जि रुफाथि बसुमतारिया थैनाय अबस्थायाव थांबायमोन जोङो बयबो मेगनजों नुदों बेनिखायनो बे अबस्थानिफ्राय बासायनांगौआथ' बे इसोरनि सायावसै होननानै जोङो सानबायमोन नाथाय बे समावनो दिनै जोंनि जिसुया सारा बे थेरफाल रानफैनाय समाव नुसननानै बियो अनखांनानै बियो बे गासैबो अनसुंथाइखौहाय बियो गावनि गोसो गुदुंजोंनो बियो होदों अननायजों बे माबा मोनसे सम्पति आदाय बिदों बे नङा आरो लुबैदों बे नङा बियो गावनि गोसो खुसियैनो बियो होदों आरो बियो सोरखौबा अपमान होनो सोरखौबा माबा लाजि फोनांनो बियो होदों बे नङा
बियो गावनि गोसो खुसिजोंनो बे दुखिया न'खरखौहाय नायनानैहाय बियो होलांदों। बेनिखायनो जोंहा रंजानाय दङ गामि थरफैबो आरो बेक्तिगत भाबैबो आंहा सिगांनो जिसु सारखौहाय आङो धन्यबाद होखादों। आङो बेबायदि खुनु जिबन नुफेराखैमोन, नाथाय नोङो थैनायनिफ्राय नोङो रुफाथिखौ बासायबाय। बे अराय दिननि थाखाय नोंनि जिबनाव जोंनाया थाबाय थागोन होननानैहाय आङो बिथांखौहाय बुंदों। बेनि गेजेरजों बेखौनो आं फोरमायनो नागिरदों जे सोरबा बायदि मानसिया मिथिया जानो हागौ बा मिथियाखै जानो हागौ बा मिडियानि गेजेरजों मिथिगोन आरो आंखौ माखासे लोगो लानाय बेफोरनि थाखाय आं बे खामानिखौ मावनाय जादों। मानो होनना बुङोबा दाख्लै जेब्लानाखि आङो जोंनि दुखिया जाय मानसिफ्रा गैयि मानसि बा बिसोरखौ आङो न'खर थांनानै आं माने प्लास्टिक रानना हैदोंमोन। बे प्लास्टिक रानना हैनाय समाव आङो मोनसे जाय न'खर बे दांसिबारि गामियाव फैनायाव बे प्लास्टिकखौ होनो फैनायाव आङो सासे बेमारिखौ आं लोगो मोनफैनाय जादों। बे बेमारिया जाहैबाय गोबां डक्टर हस्पिटालाव लांबाय, बेस्रा खुनु हामनाय मोनाखै, हामनो रोङाखै। आरो आंजों फैनाय लोगो लोगो आंनो खोन्थादों बेमारा मा जादों आरो बेमार जानायाव बेसेबां थाखा खारखो, माब्रै जाखो बेखौ खोन्थाजोब्बाय। बिराद दुखु नांदों आं। दुखु नांखां बिदिनो खोन्थानायनि गेजेरजों आं बुंबाय जिखुनु हक नोंसोरो डक्टराव लांबावदो खनसे, लांखांनायनि उनाव आङो रिपर्टखौ लाबो, आं हानायखिनिखौ आं सहाय खालामगोन। आरो जेब्लानाखि रिपर्टखौ लाबोयो बे समाव माने मानसिया थैनाय बायदि बिदिनो आइखां बायखां जाबायमोन, अबस्था गैयै ओरैबायदि माने दान्दिसेबो दलद जायगायाव थाथेरनो हायि बायदि। बे समाव आंनो जेब्लानाखि आंनि न'आव थांनानै जाय बिनि हासबेन्ड फिसाय बियो थांनानै आंजों रायज्लायहैदों। बे समाव रायज्लायहैनायाव आं बुंबाय नोंसोरो सिलिगुरियाव लानानै थांदो, सिलिगुरियाव लाङोब्ला खिजा मोजांबो जानानै फैनो हागौ। बिस्रा खावलायबायदोंनो। आङो दिनै सासे 1 बोसोरनि गथ'खौ नागारनानै आं बोरै जिउ गारनानै थांनो, आंनि गथ'खौ आं बोरै नागारनानै थांनो होननानै गाबनानै बुंनायाव माने आं आंनो खोन्थाहैनायाव आं बिराद दुखु नांदों। बेवहाय आं डाइरेक्ट सिलिगुरियाव थिनहरबाय। मथा मथि 1 लाखनि गोजौआव आं माबा खालामनाय जादों। आरो बिदिनो सिलिगुरियाव थांनानै दा मानसिया मोजां जाबोबाय। बिनि थाखायनो आंखौ लेंहरनायलाय दिनै बेबायदिनो मिडियानि गेजेरजों आङो जाहाथे सोरबाफोर माबा मोनसे बिपदफोर जायोब्ला जाहाथे बिथांमोनाबो आंखौ बेफोरबायदिनो आं जाहाथे सोरखौबा हेल्प खालामनो हायो, आं हानायखिनिखौ आं हेल्प खालामगोन। दिनै आं गिया, माने आं हेल्प खालामनो आं गिया, खिन्थु आंखौ नागिरनानै फैयिखौसो आं दुखु मोनो। दिनै सोरबा बायदि मानसिया आं थांबा आंखौ हेल्प खालामगोन ना खालामा होननानै दिनै मानसिफ्रा साननो हागौ, खिन्थु बिदि नङा। आं फैयिखौसो आं दुखु मोनो, फैनायखौ आं रावखौबो गिया आरो आं रावखौबो इगनर खालामा। बेनो आरोखि आंनि बुंनांगौ। थेंक इउ।